कुथुम लाइक्या और कुथुम माने जिन बररो देलाय अबा निबागै जों कासे सिनि सिक्ला बदम जागो आम हाजा ग्रुप कासे खालामो ग्रुप खालामनाय बिथिङाव जोंनि रिसा बर'राव माइमा जाया रिमा सुमिया गोसां मा जागारावबो गोबां मा खैरब दङ जाय मेलेरिया आबुनि बागै जों बका थानसा खालायै ग्रुप वाट्सएप बिथिङाव जों ग्रुप खालाया ग्रुप खामानि बिथिङाव जों दाबो ब्लेंकेट डनेसन लाइजामा सारकुला ग्रुप खामानि बिथिङाव बेखौनो एनजिअ जों रेस्टार खालायनाय आबुनि बागै जों दिनै बर' कक्सा बायदि बांदा जे नरो जे तिनरो कक्साब लाखिया कक्साबनानै बिसिं ताम तामो सिद्धान्त नाहार जाखा Yakin nor itu tasing gua mau tak kalah kian siapa? Nor ini kutum lagi mau tak kalah kian siapa? Karena nong mau tanam mungkin tamsa.
kasi awak hingga setahun sampai itu kalau orang isi dok kalau uwi isi dok kalau strong teman awak hingga orang itu sistem kalau ini dah awak hingga ini 그 넌의 제 뭐다 칼라면이 아버기 나라 수도 블랭켓 방난 바가 심자 남는 버스 강호때 꾸노 대보 사몽동 말이야